हेलो खुलुमबाय बयनिसिमबो नै आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आंनि थाखाय बे भिडिअआ बिराद माने इम्परटेन्ट आरोना बिराद गोनांथार बिनि थाखायनो आं बेखौ जेरैखि जायाब्लाबो इउटुबाव आपल'ड खालामना दोनगोन होननानै सानबाय जाहाथे जों उनावहाय नायनानै नागिरनानै मोनफिनो भिडिअआ जाहैबाय गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुधनै हालामनि सिङाव आरोबाव सिमलापारा होननाय मोनसे गामि बेयावहाय जोङो सिमलापारा होननाय गामियाव नागिरनानै मोनसे मोनदों बिराद माने गेदेर सम्पद होननांगोन बिराद गेदेर सम्पद मानो होनबा बेयावहाय सिमलापारा गामिनि सासे आबै रुंसारि रेनुबाला दैमारि होननाय आबैया जोबोद जि दानो आखा फाखामोन ओमफ्राय बिथाङानो सोरजिनानै गालांनाय गांसे जोमग्रा बेयावहाय एरनाय बिनि आगरफोरखौ नुयोब्ला नोंथांमोनाबो माने गोमोगोन आरोखि ना गोमोथाव मानो होनोब्ला दानि दिनाव बेबायदि आगर सोरजिनाय जों नुनो मोनला गासिबो गोरलैयै मोननाय आगर आरो मेसिनजों दानाय जों बेफोरखौ बांसिन नुनो मोनसै ओमफ्रायो दैखंखोलायाव खालि गाननाय जोमनायनि बेलायावल' नङा गोदोनि गाननाय जोमनाय आगर आखाइ बिनि अनगायैबो गोदो आबैमोना माबोरै गहेना गानलांदोंमोन बेयाव नुनो मोनगोन मोननैसो गहेनाफोरखौ बेयावहाय आबैनिखौनो जोङो नुनो मोनगोन ओमफ्रायो दासिमबो दैखंखोलायाव बर'नि माखासे गोजाम हारिमु गाननाय जोमनाय गहेना रंजानाय फोरबो बायदिफोरखौ लाखिना दोनबोगासिनो दङ बेयो माने जोबोद नायबाय थाथाव आरोना मानो होनबा दानि बोथोरावथ' बयबो गोदान फारसे बयबो आगान सुरो नङा होमबा जुगजों सोलायनाय लोगो लोगो नाथाय बेयावहाय जों दासिमबो नुनो मोनो गोजाम रंजानाय बाजानाय दामनाय देनाय मोसानाय देंखो गोजाम स्टेपफोर मोसानायनि बेफोरखौ जों दासिमबो नुनो मोनो नोंथांमोनाबो नायनांगोन बिनिफ्राय बिबा मा गिदिर नुबाय बास्रा बिरनायसो ना खाथियाव नुनायब्ला बे बेलेग जागौमोन बेखौनो बे कागजफोर देखाङा इन्नु जियावनो एरखाङो बे डाइरेक्ट एरखांखायो आरो जिखुनुता बिबारखौबो बे कागजाव बा माबाया दिखांना लाया ग्राबाव दिखाङा बे गावनो गोसो जानानै गावनो माबानानै खनबाय थायो माने गोदोनिया नुनांगौल' आरो बेखौब्ला माबादो आरो बिसोरो जेनेबा नैबेखौ मा होनो मादै आगरा बेखौ मुजु आगर बेखौ खुगां बे साल आगर बुङोमोन बे साल नैबे फिसा फिसाया नङा नैबे बेखौनो साल आगर बुङोमोन साल नैबे दानि आर'नाइनि बन्दुराम होनो जे बेजों एसे एखे जानो नागिरो ना एखेयानो दे एखेयानो बेखौ मा होनोमोन मादै नैखोन्दौ साल माखो बेखौ साल ना एखौ साल आगर बुङोमोन बिसोरो बुङोमोन आरो जेनेबा साल आगर बेनिफ्राय बे माबामोन आरो बिसोरनि मथे बि न' एबे दुमरु थपा बुङोमोन बिसोरो दुमरु थपा एबेखौ बैग्रि बेगर बुङोमोन बिनिफ्राय बे मुजु फिसा जाबाय नैबे मुजु गिदिर बि फिसा बिनिफ्राय बै हिरिया नङा नै सिङावदि दंना नङा नोंनि हामनाय गुफुरा हास्लि सिखि होनो बेखौ हास्लि सिखि ओमफ्राय बे बिनिफ्राय बेखौ गराय खनना नागिरनाय बे गराय आरो बे दाउथु ओमफ्राय आरो मेरला दंबावो दंबावो थायो बिखौ बि जादों बिसुनि खुगां जेब्ला जों माबायोमोन ना जोंनि मादै बावब्ला बिदियाव एरखांना लायो बिखौ मा होनो बर बिसुनियाव खनोमोन माखौ बर बिसुनि माखौ बर बिसुनि गिसिब आरोखि गिसिब सिबग्रा गिसिब एखौ बर बिसुनि मोदैनि बेबायदि एखौ बे माबाखौनो होनो माबा लेवा बुङो बिसोरो खांख्राइ आगर माबा बेबायदि बुङो खोमा खांख्राइ आगर बुङो बिसोरो दंफाङाव मालाय बानानै थानाय बिफां बेखौ नायग्रोनो ओमफ्राय बे मैदेर सायाव मानसि गाखौना साथा लानाय मैदेर ओमफ्राय बिखौ बिबाराव बानानै दाउथु थानाय नुवा बेनो दाउब' बे दाउथु बे दाउब' ओमफ्राय बे इयो दाउब' इयो दाउब'नो बे गराय बे गराय एबे सिंह सिंह आगर बिनिफ्राय बे मन्दिर मन्दिरनि सायावनो दाउ बानानै थानाय नङा बिनि
Ere mundir aro. Pai be numa era bini aeroplane ai bini Pas sabai. aeroplane nujinnaय एरदों आरो बे बेनिफ्राय बिबो बेरेनो बा इजाबो नैबे गरायमोन नामा मादै नैबेयो इबे गराय नैयावनो दं गराय बेबो गराय oh नै बेनो बे उल्था जाबाय बिथिं फैबाय बिथिं फैबाय बिथिंनि आथिं थांबाय एखे aeroplane nujinनानै खरनाय आगर बियो ना बे एर'प्लेना सैनिक स्कुलाव फैजेनदोंमोन नो गवालपारानि बे नुनानै ओमफ्राय नैथिंजायना नैबे इथिंजानाया बे साल बे सालफोरखौ गेजेराव होबाय बिसोरो बिसोरखौ होनानै बे हाजो आगर खनबाय बेयाव बे बिबारा ओमफ्राय बे बिबारखौ एसे दुमरु थखा बुङो दुमरु थखा सोर थारमाने जिखुनु ता मानसिफोरा बिबारनि मुंफोरखौ आलाग आलाग जेनेबा गावबा गाव गोसोजों बुंनाय जायगा लानानै जायगा सोलायनाय किन्तु बिसोर बेखौ दुमरु थखा बुङो जिखौ गथायखौ हरजोबदो बेनिफ्राय आरो दंबावो मादै गैला दा हरजोबखाबाय जिखौ आरो थैनो हरखाबाय बि खननाय दंजोबोमोन बेयाव आगराव गायथारनां बिसिनि आगरखौ आंखौ मोखांखौनो दोनासै खानाय दोंसेबो दोनासै बिसोर बे भिडिअ ना आगरखौ थारमाने बे गथाय बिनिफ्राय गथाय जोबजासे आगर दंमोन बिहा जोबजासे आरो सब मोनसे गिदिरनो बे आगर खनग्रानि नामा आइनि नामा रेनुबाला दैमारि इजा मोजांनो नैजाहाय होलानि ओरै ओरै बे माबे रेनुबाला दैमारि अबेनि बे सिमलाफोरानि आसिथु बियो खफारि सना ओमफ्राय इयो गन्थंनि नागबालि ओमफ्राय बियो नाखाफुल सारियाना माबा होनदों सारिया मा होनदोंमोन बाया सारियाना नागफुल बे गोदोनि सना बियो ओमफ्राय बियो गन्थंआव नागबालि गाननाय ओमफ्राय बियो खफारि सना खोमायाव गाननाय बियो रुफानि गोदोनि ओमफ्राय बेखौ सोर नायनो फैदों बियो नायनो फैदों बियो नायफैदों आरो नैबेबो नायफैदों ओमफ्राय आंखौ सोर बोरै नुहोनांगौ आंखौ ओरै ओरै हायोरा ना हाया ओमफ्राय आंखौ नायफैदों नै आंखौ नायफैदों ओमफ्राय आरो बे जिखौ नायफैदों जों नै नै बिलाइ लालाय आं ओरै मा बे जिखौ नायफैदों जों दानो रोंला खिन्थु जों नायफैदों गोदो जि दानो रोङाबा हाबा लाङामोननो ओमफ्राय जोंबो दा जि दानो रोङा ओंखायनो जों रावबो हाबा लाङाखै आंल' नङा बे आबाबो रोङा ओमफ्राय बे जि दानो रोंगौ ओमफ्राय हाबा जानो मोनबाय बे रोंगौब्रा मालायसो रोंगौथ' बे ओमफ्राय नै बेबा मा मोन आरो बे सिंह बे बेनिफ्राय नैबेयो जाहैबाय आसान गथा बेखौ फमफ्ला आसानबो होनना बुङो ओमफ्राय बैयो जिनज्रि बायदिया जाहैबाय आथिङाव गानग्रामोननो बेखौ बिसोरो सेला होननानै बुङोमोन गोदोनि दिनाव बिदिसो गानोमोननो जेबो डिजाइन गैया खिन्थु बेनो डिजाइन आरो सिम्पोल जिनज्रि बायदि बेबायदि दख'नाया जाहैबाय फारौ मेगन आरो थाम्फै खर' ओमफ्राय नैबे जाहैबाय दहाय बेखौथ' खिन्थाखांखाबाय बे आबै रेनुबाला दैमारि दानाय ओमफ्राय नैबेयो गांसे बाथ' कालारनि गोथाङाव गोमो रेगे रेगां आरो बेखौ दाबो बाहायनाय नुयो बेखौ दायोबो दासिमबो ओमफ्रायो नैबे मोनसेया जाहैबाय बेयो दारहा बायदि आगर दाहारायानो होननांगोन बेखौ दाहारा आगर होननानै दारहा हेबनाय बायदि जियाव बेबायदि दादों ओमफ्राय नैबेयो जाहैबाय केरेला आगरनो बेखौ खांख्रिखलाबो होनगोन नामा जायगा लानानै बेयावहाय केरेला आगर होननानै बुङो बै केरेला फिथाइ बायदि नालाय बियो बेखायनो ओमफ्राय नैबेबो गांसेबाव सिमलाफारा गामिनिनो बे केरेला आगरजों नैबेजों सिमलाफारा गामिनिनो आरो सासे आयंनि नैबे जोमग्रा गुदुंमोन बिनि आगरखौ आं बावगारबाय ओमफ्राय नैबेयो रेगे रेगांबाव गांसे गोजा गोमो आगर नैबे जाहैबाय बे आबै रेनुमोनहानिनो बेयो खासि हाथाइनि दख'ना
बे आगरखौ खासि हाथाइ होनना बुङोनो, जेरै बै खासिनि हाथाइया बेबायदिखाय बेखौ खासि हाथाइ बुङो। ओमफ्राय नैबे जाहैबाय गांसे गोमो मा होनगोन बेखौ फारौ मेगन आरो फारौ मेगन आगरनि दख'ना आबै रेनुमोनहानिनो बेबो। ओमफ्राय नैबेयो आरो गुबुन सासे दागिरिनि बे डिजाइना एसे आलादा, नोंथांमोना नायना लादो, बेयाव दावराइ बिबार बायदि दङ। नैबे जाहैबाय सिगांथारनि रेगे रेगां आरो आर'नाइनि डिजाइन। नैबे गांसेयाबो सिगांनि दावराया दङ बेयावहाय, बिबार दङ बेयावहाय, फारसेथिं बैयो जाहैबाय एबसुनि जोंनि दानि मा होनो बेखौ सिम्बल, बै दाहाल थुंग्रिया, बेफोरखौबो बिसोरो नुनानैनो एरखांनो रोङोमोन आरो। दासिमबो गोबांथार आगर दङ, जों खालि मोनसे गामियावबा बेखौ सानै न'खरनैसोनियाव, ओमफ्राय नैबे माखासे गुबुन गामिनि मोननैसो आगर बेखौल' जोङो मिथिनो मोन्दों। आरोबाव गोबां नागिरोब्ला मोनगोन। आं सान्दों जायगा लानानै आगरफ्रा गुबुन गुबुन जानो हागौ। नोंथांमोननि जायगायाव मा बुङो कमेन्टआव खिन्थाहरब्लानो जाबाय, नोंसिनि जायगाफ्राव मा बुङो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों बयनिसिमबो नायनायनि थाखाय।